बिपिएफ राजखान्थि दोलोनि CWC दिनै बिजिनियाव जादोंमोन मानाव गेदेर बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दा जोङो अर्जुन नार्जारि पानिरिनि आरो बेबादिनो फंबाय जोङो गासै आवगाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिमोन जों फैनानै दिनै बिपिएफ दोलो राजखान्थि दोलोआव जयेन जाफैदों जों गिबियाव साबायखर बावो मानाव गेदेर बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जों बादि फिसा मानसिखौ बिपिएफ दोलोआव खाबु होनायनि थाखाय खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय आरो साफ्रोमबो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा जोंखौ बिपिएफ फेमिलियाव बोजबनानै लानायनि थाखाय इयुनाव मोजां जोङो सुबुं माहारिनि थाखाय खामानि मावनो हागोन जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति जादों बिएलटिनि दैदेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव दैदेननाय नर्थ इस्टआव सा सानजा रायजो भारतआव गासै जोंहा 10टा सिक्स शेड्युल दङ मिजोरामाव 3 सिक्स शेड्युल मेघालयआव 3 सिक्स शेड्युल त्रिपुरायाव मोनसे सिक्स शेड्युल आसामाव 3 बिटिसिखौ लानानै सिक्स शेड्युल बयनिफ्राय इयुनाव एग्रीमेंट जानाय बा एकर्ड जानाय बे जाहैबाय बिटिसि एकर्डनि उनाव जोंहा बर' भाषाया 8 शेड्युलाव रिकगनाइज मोनदों बिटिसि एकर्डनि उनाव जोंहा सिक्स शेड्युल मोनसे एनाउन्समेन्ट मोनदों नाथाय हाग्रामा महिलारि सार दैदेननायनि जे बिटिसि बयनिफ्राय इयुनाव 2003 मायथाइयावसो एग्रीमेंट जादों अब्लाबो बिराद फास्टबो मोनसे डेभलपमेन्ट जादों गोदोहाय जोंनि लाइमोनफ्रा फरायनो थाखाय इउनिभार्सिटि गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय इउनिभार्सिटि गैयामोन लवार आसामाव बिटिसि एकर्डनि उनावसो 2003 मायथाइनि उनावसो बड'लेण्ड इउनिभार्सिटि मोनदों जायनाखि जोङो बिटिसि एकर्डनि उनाव मोनदों दा बेफोर मोनसे उदाहरण आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बयनिफ्राय इयुनाव जोङो बर' जातिया सिक्स शेड्युल मोनदों अब्लाबो बयनिफ्राय बांसिन डेभलपमेन्ट जादों उदाहरण हिसाबै ट्राइबेलफोरनि गेजेराव प्लेन ट्राइबेलफोरनि गेजेराव सिक्स शेड्युल एरेन्जमेन्ट रावबो मोनाखै नाथाय बर'फोरासो मोनदों बे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव आरो बयनिफ्राय उनाव एग्रीमेंट जादोंब्लाबो बयनिफ्राय फास्टेस्ट डेभलपमेन्ट जादों दिनै मा होनो मिजोरामाव 3 सिक्स शेड्युल दङ सांमाफोरनि थाखाय माराफोरनि थाखाय लाइफोरनि थाखाय बिथांमोना बिटिसिआव नायनो फैयो बोरै डेभलपमेन्ट जादों त्रिपुराया जोंनिफ्राय सिगां सिक्स शेड्युल मोनदों अब्लाबो जोंनाव नायनो थाखाय फैयो कार्बि आंलं आरो डिमा हासावा बिराद सिगांनो सिक्स शेड्युल मोनदों नाथाय बिटिसिखौ बिथांमोना नाहरबाय थायो मेघालयआव 3 सिक्स शेड्युल दङ गार' खासि आरो जयन्तियाफोरनि थाखाय नाथाय बिथांमोना बिटिसिखौ फ्राय नाहरबाय थादों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय जि बिटिसि 2003 मायथाइ बयनिफ्राय इयुनाव एकर्ड जादों नाथाय बयनिफ्राय फार्स्ट डेभलपमेन्ट जादों दा ओंखायनो मानसिफ्रा जोंनि सुबुं हारिफ्रा बेखौ फोथायनाय दङ फिन आरोबाव रायजो राजानि मददजों फैबाय थानाय बिसायख'थिफोराव हाग्रामा महिलारि सारानो देरहाफिननानै रायजो राजानि अननायाव इसोरनि अननायाव आरो जेरैबायदि फार्स्ट मोनसे डेभलपमेन्टआव थांबाय थादोंमोन एडुकेसन सेक्टराव होन टुरिजम सेक्टराव होन साख्रि बाख्रि होनायनि खोथायाव होन बा राव हारिमु थुनलाइ बा बिटिसि ओनसोलाव जाय जों गुबुन गुबुन हारिफोरा बिदा फंबाय हिसाबै मिलायनानै थानाय जि मोनसे अनलायनाय सोमोन्दो जे मोनसे डेभलपमेन्ट आरो आसामनि गुबुन गुबुन हारिफोरा बा नर्थ इस्टनि गुबुन गुबुन हारिफोरा बा भारतनि गुबुन गुबुन खनलाफोरा बिटिसि एकर्डनि उनावनो बर' हारिखौ सिनायथि मोनसे मोनदों ओंखायनो बे डेभलपमेन्टआ फैफिनगोन होनना जों सानो आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा जों बादि फिसा मानसिखौ अर्जुन जा जों जा जाय जोंनि फंबाय जोङो ज'नो दिनै फैबाय जोंखौ खाबु होनायनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिसिम साबायखर बावबाय आरो साफ्रोमबो बिपिएफनि दैदेनगिरि जाय बिथांमोनहा दुखु सुखु समावबो बे पार्टिखौ दैदेनबोबाय रायजो राजाजों थाबाय बिथांमोनाबो जोंखौ बोजबनानै लागोन आरो जों ज' आखाइजों आखाइ हमलायनानै जों खामानि मावनानै बे ओनसोलनि जाय दिनै बिए पास एमए पास साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोननि थाखाय प्रब्लेमखौ जों सल्युसन खालामना होनो हागोन जाय फोरोंगिरि जोंखौ फोरोंबाय 15-20 बोसोर मास्टार मावनानै भेन्सार स्कुलाव मावगासिनो दं बेफोर जेंनाया जोबगोन बेखौ जों सानो जोंनि राव हारिमु थुनलाइ बा गुबुन गुबुन हारिफोरजों बिदा फंबाय जे हाजार बोसोर जों बाव बिदा फंबाय हिसाबै रायजो जानो नांगोन बेफोर अनलायनाया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननायावनो जादोंमोन आरो फिन खनसेबाव बे फैफिनगोन बे आबहावाया फैफिनगोन अनलायनाय मोनसे आबहावाया फैफिनगोन डेभलपमेन्टनि खामानि मावनाय मोनसे आबहावाया फैफिनगोन सेंग्रा सिख्लानि जेंनाखौ साननाय दैदेनगिरिया बे फैफिनगोन आरो जोंनि फोरोंगिरिफोरनि दुखु सुखुखौ बुजिनो हानाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा फैफिनगोन बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय इसोराल' जोंखौ अनथों समाजनि खामानि मावनो हाथों गोरिब दुखियानि खामानि मावनो हाथों सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि खामानि मावनो हाथों गुबुन गुबुन हारि माहारिनि जे हिउमेन बिंनि मोजां जे इसोरा जोंखौ बुंलांनाय महात्मा गान्धीया जोंखौ जि बुंलांनाय बेखौ जोङो जाहाथे मावनो हाथों बेखौनो जों मिजिंथिनाय थाबाय साफ्रोमनिसिमबो साबायखर बावबाय बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावबाय गोजोन्थों।